सालकिजा सिगां हासटेग नांगै वाटै वामाबाय Toilomoi जों जालक लायजाक टंकसं लुकुरक अमा हायनो खवाइ डिस्ट्रिक्ट नि बिसिङाव खबजाक बायजालबारि साब जुनालनि गोरों थायो वाटै निबागै Toilomoi माइ kheto पुखिरी आमनो कारिबो नक हुक गुवाक बायमानि अमनो तिनि विजिट खालायका बरंमुनां EM सुहेल देबबर्मा बनो कारिबो खवाइ जुनालनि चेयरमैन बिशु देबबर्मानो खबै बायजालबारि साब जुनालनि चेयरमैन ते जेडिउ जेडिसि आको संथाङै तिनि विजिट खालायका बायजालबारि साब जुनालनि बिसिङाव खबजाक शेरतलि आमचाय ताइ न कारिबो ताइ कुबुनि थाइरगो थाङै तिनि विजिट खालाय टंकसं लुकुरक बाय गाहाम हामया कक सालायका ते बंनि बुसक खतिं खारकबो नायख्या ओंखाय नरक चयाकारि नायतंदि चिनि मांप्लियो यारनो जों हामबायरबो नरंनि आयमुं खायतमान बागै जों तिनि चिनि खवाइ डिस्ट्रिक्ट कमिटी हो चे चंगजाक चिनि बुबाग्रानि नायकलफां ते चिनि ऑनरेबल CM नि तिद्रुमुंबाय थानायो जों मीटिंग आसुखा जे जे तुइतरै जे डैमेज जाक नक थुं खेतों थुं बानों थुं जे प्रॉपर्टीज डैमेज मारं तियै जे जों कामी हो जतो जागान चिन लीडर्स आम चाहिँ लीडर्स ति जों अमाके विजिट खालायदों ini visit खाइदैन दङ चिनि खवाइ JDC नि चिनि ऑनरेबल चेयरमैन बरंगन बिशु देबबर्मा ते चिनि सब JDC नि चिनि ऑनरेबल चेयरमैन बरंगन एंड्रयू देबबर्मा ते चिनि खवाइ JDC नि चिनि बरंगन मेंबर सुशील देबबर्मा ते चिनि जे कमिटी चंगजाक चिनि बरंगन रितन देबबर्मा बरंगन धनंजय देबबर्मा ते चिनि बरंगन अरनि चिनि उपेन्द्रनगर एडिसी विलेज कमिटी चेयरमैन ते चिनि जतो लीडर्स ताइ लग्यो तङ चिनि अफिशियल चिनि खवाइ नि जेडिउ ते चिनि बायजालबारि साबजुन नि चिनि साब जेडिउ ते जतो अफिशियल चिनि अ जागा आदं संथांगो जों चिनि काम केमे थाङै सामनि प्रॉपर्टीज बिस डैमेज जों जों नोट खालायख्या बाक्सानि माइनस तंखा बाक्सानि पुकुरनि आयखा बाक्सानि नक बायख्या जे बं अफ प्रॉपर्टी डैमेज मनो जों बरनो बाहाय के जों दाखि जों जेन गभर्नमेंट थ्रु ते जिबावनि मानते सकि तमनो जों तिख्लायनान बगै जों जतो लीडर्स जों एक्टिभ खालाय जों काम गुरै जों अमाके जों चिनि लुकुरंनि जे नस्ट माने सामुं जे बंनि प्रॉपर्टी डैमेज मन जों नायकल जों डॉक्यूमेंट्स कालेखै जों बंनो कम्पेन्सेसन बगै जों चाइलबाय अम तुइतर माने दिनो केबो थैमारं गटना रक्तर तंग ओ आम चाइरको एला अम हाइ गटना करै बट बेलेखना चिनि बंनि जे प्रॉपर्टीज नस्ट तमके माइ काहाम को बडी माइ हाम फाइबे मानि जरा गोबां बासा बरनि गोबां मा कानि 10 12 कानि 13 14 कानि अम हाइ गोबां मा ते बान कटो रंनि बासा 1 लाख 2 लाख रंनि आखि संजार तंगो बासा नग रक तांद्रब रक बासा तक नमन नग रक बासा पोल्ट्री जे तक दे बिजनेस खाइ तमन टक रक थिबे क्या वाग रक थिबे क्या तियो ति कुबलंग इंग बरन जों कैंप तने माने तिरान परके बरक जानजन नग ताबो आपट तो नग फाटि जाग रक फन बरक आपट तंग रका बरन बंगो जे डैमेज मन जों दाखि बरन बाइ कम्पेन्सेसन नानि बागै जों जतो लीडर्स ऑफिशियल चिन जतो स्टाफ जों हमाके चाचो